सिनाय नामा सोंलाबायो एकदम न'आव थाबाय थायो बेरायबाय थानांगौ माबा एकदम थाबायलाबाय थानांगौ ओंखायनो सैमाफ्राबो सिनायबावलासो बयखौबो आंनि चेनेलाव फिन बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर दा आं नैमायाव दं लोगोफोर मिथिखाबाय जानांगौ जायगाखौ बे जाबाय जोंनि बारियाव आं मोनसे थालिर बागान फिसा आबाद मावनो सानदों आरोना आरो मावदोंबो नै जाबाय नै फिथाइ थायहां जाबाय दा आंनि फिसा थालिर बागानाव मोनसे भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर माबोरै दं मोजाङै दंना बयबो दा नै आं बे न'नि बारियावनो मोनसे थालिर बागान बानायदोंमोन दा नै फिथाइ थायहां जाबाय आरोना फिथाइ थायबा मोनजासिगोन दा बयबो ओरैनो थास्लाय खालामनो हागोन आरो ओरैनो माने गाव गावनि न'फ्रावनो एसे हा हु दंबा बानायना लानो हागोन एसे फिसा फिसौ माबाफोर आबादफोर दा आं बेखौ साननानैनो माने थालिर बागान खालामदोंमोन आरो फिसानो बारियावनो दा नै बेबायदि जाबाय आरोना जाखांबाय माबासो जाबाय 8 माससो जाबाय गायनाया थायसिगोन बांद्राय माबा जादोंब्ला दै मोनाखै दै होदो अखा मोनदों नालाय माझे समाव बेखायनो दैबो होनाङा आरो थान्दाना जायगाया ओंखायनो रानस्राव नङा हाया थालिर गायनायनि बागै एक्सपिरियेन्स गैखाया आरोना माने सोलोंनायसो आरोना बे आरो फुलियाबो एकदम माने मा होनोमोनलाय सासे लोगोनिफ्राय लाबोनायसो आरोना ओरैनो फ्रियाव ओमफ्राय ओरैहाय दं दाउ बागान ओरैहाय ओरै दाउबो फिसिदों ओरैनो दाउ फिसा ओरै थाबाय हांसोबो दं ओमफ्राय हांसोआबो ओरैनो थालाबायो बेयावनो बारियावनो थालाबायो दा नै थायबाय ini dikai nih, apa sih zatnya zatam, apa sih milasnya, kali video kan lo, kali video, apa ibu icin kayak, ini kayak, apa nih beno kacini daun Turki, jangan suwe deh, ada jane, daun perlu cacing baik, daun perlu cacing, hancur perlu ini. Kue bodoh, kue apa? Tidak sih, saya nggak makasih. Ini hasar mana sih sama bangkrai? Hasar mana sih gider jakan apa na? Bangkrai nih, bangkrai pilih ya, betul 300 loh cuma 300 bifang kain harga makasih nih, hak kali dong, kainnya hak karena. Tapi kainnya apa sih mau yang jauh kan? Time bagian na, kayak mana? Tapi naruna, dah apa jadi Thai nih sih? Thai bah, muncangan asa karena, ada coba buka sekolah nih coba berdua semua, napin hagen naruna, priau muncangan le, bisa tulisan aja nanti dia, video, tapi dia, aku logo video, mana muncangan, anggar free nih macam mana? जों गामियाव मोनसे माबा आबाद नोंसोरखौ देखायनो सानदों आरोना र' नायलांबाय था मोजां आबाद माबा होनलाय बबेनिफ्राय फैखो बारियाव नैबेखौ मा होनोमोनलाय हा सिबिंसो आरो बे आं सेफालिसो नांगासिनो आं साननाया माने बेलेग जादों आरोना आं सेफालिसो सानदों माने सिबिंसो आरो नोङो माने बिबार बारनायखौनो माबा बे बायदि सानो आरोना सेफालि बिबार बेबायदि सानो आरो दा एसे फिथाइ मोनबाय दा माबा सिबिंसो जाहैदों आरोना बेखौ सानदोंमोन आं बेलेग दा नैबे जा बुरजा आबाद सिबिं गोजा आरोना दा गासैबो नैबे सिबिं 10-11 बिगासो दं बेवहाय हाया एसे माबा बानायनायदों र' भिडिअ गासैबो सिबिं गोजा 10-12 बिगा 15 बिदिसो जागोन आरोना बिसिमाव हमनानै नैबे जाहैबाय जोंनि गामि आरोना बांद्राय गिदिर नङा गासै बिदिनो माबासो 30
30 न'खर जागोन आरोना जोंनि गामियाव बांद्राय गिदिर नङा दा जोंनि गामिखौ एसे दिन्थिनोसै आरोना बिसोर नायलांबाय था बे बागाना जाहैबाय जोंनि न' खाथियावनो आरोना बे बागाना राव गैयालै एकदम मानसिफ्रा रावबो ओंखारथारा एकदम गावबा गाव खामानियाव बेस्थ' ना जों रावखौबो नुवा लामायाव थांजोबो आरो सान्दुं गोसायावसो थाबायनो उफाय गैया जों आरो ब्लगार मानसिफ्रा बेफोरखौ देखायाबानो उफाय गैयाना होद सिनाया नामा मा सोंलाबायो आंसोब्रा आंसो बाब फैफेरैगा सिनायला है फाग्ला फाग्ला आंखौसो माबा सोंलाबायो सिनाय थांबा थांनो अबसे ओंखारखाया नालाय बांद्राय गामियावनो एकदम बेरायलायनायबो जाखाया एकदम न'आवनो थाबाय थायो बेरायबाय थानांगौ माबा एकदम थाबायलाबाय थानांगौ ओंखायनो सैमाफ्राबो सिनायबावला सारखौ दा नै बे गामियारि लास्ट बैथिं दङ खनायाव दा खिन्थिजोबनो हानाय नंला आङो दा नैबाव मानसि थाफैनांगौ दङ माखासे ओमफ्राय बैथिं दङ ओरै थांनांगौ आरो ओमफ्राय नैबे वाल नुनाया जाहैबाय SSB केम्प आरोना SSB केम्प आं ओरै थांला थांफिनसै मालाबा खिन्थिजोबसै र' बेरायबा दा नै बहाय गामियाव एसे दखान होयो आरोना बेयाव दा बाव होथ'आ माने बेलासि बेलासियाव होयो दा सानसुसो आरोना दा जेबो बुस्थु बन्थ'खाय बाहेराव बेनो आरोना गामियावनो आरो फिसानो ओरैनो पक'रि माबा माबि दखान होयो आरो दा खिन्थिबावनांगौ दंमोन ओरै थांनाय दं ओरै मोनसे थांनाय दं लामा ओरै थांनाय दं मोनसे लामा थांथ'ला खोमालै थाबायनो मेंबाय लोगोफोर गामिनि भिउआर्सखौ एसेबाबो खोन्थाबाय ओमफ्राय जोंनि गामियाव मा मा आबाद मावदोंमोन बेखौ खोन्थाबाय आरो गुवार जायगा लांदां बारबो नाङो एकदम फ्रि जायगा ना बिन्दास जोंनि गामिया ओमफ्राय रावनिबो गामि थांला एकदम जोंनि गामिल' फैनाय आरो बे लामा मोनसेया ओमफ्राय रावनिबो गामि थांला दा बेनो आरो लांदांफारा होननानै जोंनि गामिखौ लांदांफारा गासैबो लोगोफोर बेखिनियानोमोन सोरबाफोर नुसनबा जोंबा फल'फोर खालामदो लाइक साबस्क्राइब खालामदो बाय बाय